गिबिसिनथाराव सोरग आरो बुहुमखौ गेदेर मिजिं एबा थांखि लानानै सोरजिग्रा आरो सुबुं माहारि लोगोसे जिब जिबि बिफां लाइफां गासैनिबो महरगिरि बिबोलग्रासिन बिरगोनफोरनि इसोरा बाख्नाय जाथों। आरो नैथियाव बे फोरबोनि बोर गोनां आखाइजों सान हर बेंनानै लाजाग्रा आंनि आंगोनि मानिजाथाव सिबिजाथाव सोमोन्दोआव गेदेर उन्दै नोंथांमोन साफ्रोमनोबो नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि जोहै गोथार सानजों लोगोसे फुंबिलिनि गोजोननायखौ आंनि गोरबो फुवारना बयनोबो जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै सोलोंज्लायगोन जेब्ला नों सैनाय एबा दुखुआव थानांगोन अब्ला नोंखौ सोर खनसायगोन। से पेटर 5:7 सिरि नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बिनि सायाव गार मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो। मोनसे समाव जिसुजों लिंख'जानाय एसिया माइनरनि सा हादराव खामिनाय ख्रिस्टियानफ्रा जेब्ला नखर खुंनाय आरो जिउजों इसोरखौ फोथायनायाव बे हालामनि गासै सुबुंफोरनि सायाव दुखु आरो जिंगा सिनांनाया नासयदोंमोन, लोगोसे बिसोरो नखर खुंनाय आरो जिउ दिङा जावनायाव गोहैलो जादोंमोन। बे समावनो बिसोरनि जुनै बे बाथ्राखौ पेटरा बुंदोंमोन। ख्रिस्टनियाव थाफ्लायग्रा लोगो नोंथांमोन, थारैनो नंगौ बुहुमा सुबुं माहारिनि अराय समनि थाखाय रंजाग्रा आरो खुसिनि गेलेग्रा फोथार नङा, जायनि थाखाय बिमानि गोरबोनिफ्राय हायाव गोग्लैमारनो दुखु एबा गाबनायखौ नाजावग्रोनाङो। जाहोना बेनो बुहुमाव दुखु एबा सैनांनाय दङ। नायदे नुजाहोजानाय 12 बालाब 12 सिरिनि दिसिम। बेनिखायनो नख्रांफोर आरो बेफोराव थानायफोर नोंसोरो रंजादो हाबा पृथिबिया, मानोना सैताना गेदेर जोंफ्रुनायजों नोंसोरनियाव ओंखारलांबाय। अनलायग्रा नोंथांमोन, बे सोरगोनिफ्राय जोंफ्रुनानै फैनाय गाज्रि सैतानानो जोंनि एबा नोंथांनि सनानि नखरखौ लेथेर फेथेरजों लोगोसे सिलिंखार खालामो आरो जोंनि आलो गोजोन नखरखौ खोमसि जोमैजों साग्लोबहोयो। नायदे मार्कुसनि 3 बालाब 12 सिरि, लुकासनि 21 बालाब 16 सिरि। बिफंफ्रा गावनि बिफंजों, बिफाफ्रा गावनि बिसाफोरजों आरो बिसाफ्रा गावनि बिमाफोरजों जेंना गसंनानै सिथारहोगोन। फोरबोनियाव खांजाग्रा नोंथांमोन, मानसि आरो फोरबोनि सिगाङाव माहारि हिसाबै जों जेरै नखरनि दंनाय गासैखौ लानानै सुखि संसार सुजुनो सानो, बबेखानि सैतानाबो गावनि जोंफ्रुनानै फैनाय खिथेरखौ इसोर सोरजिनाय माहारिनि सायाव खोख्लैनो एबा होखारनो जुनै हास्थायो। बेनिखायनो नायदे 1 पेटरनि 5 बालाब 8 सिरि। फियालाबा सिरि मोननानै था, नोंसोरनि बिसारु सैताना नेरनाय सिंह बादि सोरखौबा मनग्लबनो हास्थायै थाबायदिंबायो। अनलायग्रा नोंथांमोन, बै जोंफ्रुनानै फैनाय आरो लागारबो खैफोदनि हाखराव नोंनि गथ'फोरजों लोगोसे नखरनि बबेबा मोजां सम्पथिखौ खोख्लैनो हास्थायदों जानो हागौ। बेनिखायनो नायदे माथाइनि 26 बालाब 41 सिरि, माथाइनि 24 बालाब 43 सिरि। सिरि मोननानै था आरो आरज खालाम, नोंसोरो आनजाद लानायाव गोग्लैयै बादि जिउआ गोसो जाब्लाबो मोदोमा बोलो गैयै। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, महर आरो देहायाव मोजांखा गथ'खौ सासे बिमा आरो बिफा सुबुङा जेरै अनो, गमामा नोंबो गोरबोआवनो बबेबा मोनसे अंग गोमाजानाय गथ'खौ इसोर आरो मानसिनि सिगाङाव बिमायनो अनो, थिग बेबादिनो नोंखौ सोरजिजों लोगोसे महर होग्रा इसोराबो नोंखौ बिमायनो अनो। नायदे जागायजेननाय 3 बालाब 9 सिरि। फोरबो इसोरा आदमखौ गाबज्रिदों, आदम नोङो बहा दङ? थारैनो अनलायग्राफोर, नोंनि मोन्दांथियाव नखर सामलायनायनि सायाव माबा सैख' हायै बिखा गावो खुगाखौ बेखेवनो हाया आरो सुबुंनि सिगाङाव फोरमायना आगोर मोनै दुखु एबा जिंगासिनाय जादों नामा? थारैनो दुखु एबा दाहायाव थानांदोंब्ला आरो नोंनि जिंगानि सैनायनि फिननायखौ होनो जेब्ला नों
हारसिङै राहा गैयै जाबायब्ला फोरबुनि सहाय एबा बिनि सबुरुन ला। लोगोसे आरज खालाम। नायदे गितफोरनि 52 नम्बर 8 सिरि। फोरबु आंनि थाबायनायफोरखौ नोङो जेरै हिसाब दोनो बेबादिनो नोङो आंनि मोदैखौ नोंनि दिंग्रि एबा बथलाव दोनदे। मानिजाथाव लोगो नोंथांमोन, बेबायदि नोंनि नखरनि सुबुंफोरजों लोगोसे मोजां सम्पतिनि सायाव गोरबो बुंजासे बिखा गावो खुगा बेखेवनो हायै दाहानि बिबानखौ नों रुजुननांदोंब्ला गुबै इसोरनो गेब्लेनाय गोसोजों मिथिहो। अब्ला बे फोरबुआ नोंनि दुखुनि बिबानखौ बानसगोन, लोगोसे नोंनो बोलो एबा साहस होगोन। नायदे जेसाया 8 बालाब 5 सिरिनि सिनिफ्राय आङो नोंनि आरज गाबनायखौ खोनाबाय आरो नोंनि मोदैखौ नुबाय, नोंनि आरजखौ खोनासंबाय। आङो नोंनो 15 बोसोर जोरनो होदेरबावबाय। अनलायग्रा नोंथांमोन, जोंनि इसोर सोरजिनानै होनाय नखरा सुबुं माहारिफोरनि नोजोराव उन्दै थाखोनि जानो हागौ। बबेखानि बोर महरै मोननाय साफ्रोम गथ'फोरनि सायाव जेरै गासै बिमा बिफाफ्रानो गेदेर मिजिं आरो थांखि थायो, बे गासै मिजिंखौ जाफुंहोनो लोगोसे नखरनि मान सन्मानखौ रैखाथि होनो आरो उन्दै नखरखौ गोजौआव दिखांनो जनै गावखौ सान्दुं आरो अखायाव सैहोनानैब्लाबो आगोमा बिसाफोरनि हास्थायनायखौ जाफुंहोयो बादि नोंखौ सोरजिजों लोगोसे महर होग्रा इसोराबो नोंनि हास्थायनायखौ जेब्लायबो जाफुंहोनो नाजायो। जेब्ला नों सुबुं हिसाबै गुबै इसोरखौ जिउजों सिनायगोन। नायदे गितफोरनि 34 नम्बर 10 सिरि। जोहोलाव सिंहफोरा थोआ जायो आरो बिसोरो रसा नांनानै सैनांगोन। आन्थाय फोरबुखौ फोथायग्राफोरहा मुंबो गाहाम मुवाफोरनि थाखाय थोआ जाथारनाय नङा। अनलायग्रा नोंथांमोन, दुखु आरो रंजानाया साफ्रोमबो सुबुंनि असे लोगो नङा। जेरै हरनि उनाव सोरां सफैयो, नोंनि नखर दानायाव आरो इसोर फोथायनायावबो दुखु सफैगोन। मानोना शास्त्रआव बुंदों, दुखु एबा निदाननि समावसो सुबुंनि इसोर फोथायनायखौ सिनायो। आरो नोंनि सैनायखौ नुनानै साफ्रोम माहारिफ्रा सरासनस्रायै नागारलांजोबब्लाबो नोंनि महर होगिरि इसोरा नोंखौ माब्लाबाबो नेवसिया। नायदे जेसाया 41 बालाब 10 सिरि। गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर। आङो नोंखौ जर गोरा खालामगोन, आङो नोंखौ सहाय होगोन। आङो गावनि जै जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन। जोबथारनायाव आंनि गोसो गोरबोनि रंजानाय आरो फुंबिलिनि गाहाम अनसायनायखौ साफ्रोम इसोरखौ फोथायग्रा आरो दिनैनि गाहाम रादाबखौ सैसोनायजों खोनासंग्रा बयनिसिमबो जासिहरबावबाय। लोगोसे दिनैनि गाहाम खौरांखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।